गोजोन फुंबिलि दिनै 4 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो फरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो मेट्रिक आनजादनि मोनसे आयदानि आनजादा मैया जोबनानै थांबाय गिबि सानाव इंलिश आयदा दंमोन नाथाय गिबि सानावनो रायजोआव गोबां जाथाय जानायफोरा समाज बिजोङाव गोसारदों आनजादाव नकल खालामनायनि दायाव आनजादनि गिबि सानावनो 7 फरायसाफोरा एक्सपेल खालामजादों बे जाथाया बिलासिपारायाव जादों 7नि मादाव बारकान्दा पिपल्स एकाडेमि सेन्टारनिफ्राय 3 लखिनगन्ज एचएस स्कुल आरो नायर आलगा एचएस स्कुलनिफ्राय 5 फरायसाफोरखौ एक्सपेल खालामदों अदेबानि आनजाद होनायनिफ्राय दिहुनहरदों गोबां फरायसाफोरानो गुबुन गुबुन आदब बाहायनानै आनजादाव नकल खालामनाया समाज बिजोङाव गोसारदों खायफाया गावनि लंपेन्टखौ थननानै गोबां नकल सोनानै लादों खायफाया पिसपटखौ हाख'नानै मबाइल सोनानै लादों बेनि अनगायैबो जायनाखि आनजाद मिरुनि गेटआव गोख्रोङै नोजोर होनाय जादों बेनिखायनो आनजाद होग्रा फरायसाफोरनि माखासे सुबुंफोरा आनजाद मिरुनि उनथिंजाय वाल बारनानै नकल हैनाय आरो वालजों नकल हरनाय बेफोरबायदि जाथायखौबो नुनो मोननाय जादों जाय समाज बिजोङाव जोबोर गोसारदों आरो बे जाथायखौ काचारनि होननानै मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो आनजादनि गिबि सानावनो आनजाद जानायनि माखासे सम उनावनो सोंनाय बिलाइ लिक जादों होननानैबो गोबां गोसारदोंमोन नाथाय बेयो नंखाय होननानै बुंथिदों सेबानिफ्राय मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ बेन खालामदों बङाइगाव जिल्ला कच राजबंशी छात्र सन्थाया गासै बङाइगाव जिल्लायावनो जुबिन गार्गखौ बेन फोसावदों अदेबानि जुबिन गार्गआ बङाइगाव जिल्लायावनो मेथाइ रोजाबनो मोननाय नङा बङाइगाव जिल्ला कच राजबंशी छात्र सन्थानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गवालपारायाव जानाय मोनसे हाबाफारियाव कमतापुर रायजोनि हेंथायै खोथा बुंथिदोंमोन जुबिन गार्गआ आसामखौ बोखावनानै कमतापुर रायजो होआ होननानै बिबुंथि होदोंमोन बेनि उनावनो कमतापुर रायजोनि हेंथायै बुंनायनि थाखाय बङाइगाव जिल्लायाव जुबिन गार्गखौ बेन फोसावदों आरो बेखौ फालिगोन होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा लोगोसे फोरमायथिबावदों दि बङाइगाव जिल्लायाव दा जुबिन गार्गखौ मोननै प्रग्रामाव हांख्रायहरदों नाथाय बे प्रग्रामखौ फरायसा आफादा जाहोनाय नङा होननानै फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो जुबिन गार्गआ जाहाथे सासे मेथाइ रोजाबगिरि बायदियैनो थायो आरो कमतापुर रायजोनि सोमोन्दै जेबो बुंथिया बेनि थाखायबो बुंथियो बङाइगाव जिल्ला कच राजबंशी छात्र सन्थाया जिनाहारि खालामनो नाजानायावनो आइजोआ दुथांनि प्राइभेट पार्टआव सिखाजों गाग्लोबदों बे जाथाया नगावनि बाटाद्रावा ओनसोलाव जादों आइजोखौ हारसिं नुनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन दुथाङा रिपर्टनि बायदिबा दुथाङा आइजोनि न' साखाथिनिनो थागिबि न'आव आइजोखौ हारसिं नुनानै आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन आरो गिबियाव आइजोनि न'आ फैनानै आइजोखौ बुदोंमोन बेनि उनाव जिनाहारि खालामनो नाजादोंमोन दुथाङा बेयावनो आइजोआ गावखौ रैखा खालामनो थाखाय बिसना सिङाव दोनखुमानाय सिखाखौ दिहुननानै दुथांनि प्राइभेट पार्टआव सिखाजों गाग्लोबदों जायजों दुथाङा गोब्राबैनो जोखोम जादों उनाव दुथांखौ नगावनि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों जिनाहारि खालामनो नाजानाय दुथांनि मुङा नूर हुसैन दुथाङा बिजेपिनि सासे सोद्रोमा बे गासै जाथाया नगावनि बाटाद्रावा पुलिस थानानि सिङाव थानाय खादामानि पाथार गामियाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दुथांखौ दा गुवाहाटीनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों बाक्सानि नावखाथायाव सासे टेट फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिटिआरनि कन्ट्राक्चुएल टेट फोरोंगिरि बिमल दासआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा थांनाय 2016 मायथाइयावनो 8,000 दान बान्थानि कन्ट्राक्चुएल टेट फोरोंगिरि महरै सानजा कामरुप एमइ स्कुलाव फोरोंगिरि मावदोंमोन बिमल दासनि लोगो फोरोंगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिमल दासआ दान बान्थाखौ दान मोनफ्रोमबो मोनामोन माब्लाबा 6 दान माब्लाबा 8 दान आरो माब्लाबा 1.25 बोसोरनि उनावसो दान बान्थाखौ मोनोमोन जायनि थाखाय गोबां साननायाव गोग्लैदोंमोन बिमल दासआ आबाद मावनो हा हु गैया सम गैया फरायसालियाव थाङाबाबो जाया रां गैया फिसा फिसौ देरबाय बेखौ लानानै थांनाय 1 सप्तानिफ्रायनो गोबां साननायाव गोग्लैदोंमोन बिमल दासआ जायनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिमल दासनि लोगो फोरोंगिरिया मार्च दाननि गेजेरावनो 400 मुंख्लं नखरफोरनो बिटिसि सोरखारनिफ्राय 5 लाख रां होनो थाखाय खोथा होदों इएम राकेश ब्रह्मआ मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरारि आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंदोंमोन जेराव इएम राकेश ब्रह्मआ बाहागो लाफैदोंमोन बेनिफ्राय बिथाङा 400 मुंख्लं नखरनो मार्च दाननि गेजेरावनो 5 लाख रां होनो थाखाय खोथा होदों फारसेथिं बिटिसि सोरखारनिफ्राय होनाय रादायखौ लानानै गोनो गोथोआव गोग्लैदों मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय
खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाया जायनाखि बिटिसि सोरखारनि बिबान बेनिखायनो जेब्ला बिथांमोननिसिम थाङो अब्ला बिथांमोनहा बुंहरो थाबैनो होनाय जागोन थाबैनो होनायनि राहाखौ लागासिनो दं बेनि थाखाय गासैबो लाहार फाहार जाजोब्बाय आरो साननैसो उनावनो रायजो सोरखारनिफ्राय रां फैगोन नाथाय बेबायदि बुङै बुङैनो लासै लासै उन जालांगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गंनै रोजासे मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन आरो आद्रा थानायफोरनो लासैनो होलांनाय जागोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय बिटिसि सोरखारनिफ्राय माब्लाबा 2023 मायथाइनि गेजेरावनो गासैबो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होगोन होननानै बुंथियो आरो माब्लाबा 400 नखरफोरनो अनसुंथाइखौ होगोन आरो बेबायदिनो होलांबाय थागोन होननानै बुंथियो नाथाय बिटिआर सोरखारनि बेबायदि बुंनायखौ गोनो गोथो मोनदों होननानै फोरमायथियो मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय आरो 400 नखरै होलाङोबा माब्ला 6000 मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनायनि खामानिखौ फोजोबगोन होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावोदि मुंख्लंफोरनि थाखायनो बे गोरोबथाया जानो मोन्दों आरो मुंख्लंफोरनि सिमाङा गोरोबथानि दफायाव दङ गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायोबासो मुंख्लंफोरनि सिमाङा जाफुंगोन होननानैबो बुंथियो आरो बिथांमोननि सिमाङा जाफुङाबा लामायाव सोमावसारगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा जायनाखि मुंख्लंफोरखौ सिबिनाया बिटिसि सोरखारनि बिबान जुदि दफाफोरा मावफुंजाया अब्ला मुंख्लं नखरा लामायाव ओंखारनो गोनां जागोन आरो लामायाव ओंखारोबा गुबुन हारिया मिनिगोन आरो सानगोन बर' हारियाव मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा ना खाउंगा ना खाने दुंगा स्लगान होनानै सोरखाराव फैनाय बिजेपिनि एमएलएनि न'निफ्राय हमनो मोन्दों कौटि कौटि रां कर्नाटकनि बिजेपि एमएलए के मादाल विरुपाक्षापानिफ्राय कर्नाटक पुलिसा 8 कौटिनि गोबां रां हमनो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला बिजेपि एमएलए के मादाल विरुपाक्षापानि फिसाज्लाया सासे थिकादारनिफ्राय थिका होनायनि मुङाव 81 लाख रां दाबि खालामदोंमोन आरो बे 81 लाख रांनि मादाव 40 लाख रांखौ लाफुबाय थानाय समावनो कर्नाटक पुलिसजों हमजादों कर्नाटक पुलिसा एमएलएनि फिसाज्लाजों लोगोसे बे केसआव गासै 7खौ हमदोंमोन मिथिहोनाय बायदिब्ला बिजेपिनि एमएलएनि फिसाज्ला प्रशान्त मादाला बिफा एमएलएनि जानानै रांखौ लादोंमोन बेनि उनावनो कर्नाटक पुलिसा के मादाल विरुपाक्षापानि न' आरो अफिसाव रेड खालामदोंमोन जेराव बिथांनि न'निफ्राय 6 कौटि 10 लाख रां जब्द खालामनो हादोंमोन आरो मावख'निफ्राय 2 कौटिनि गोबां रां जब्द खालामनो हादोंमोन गासै 8 कौटिनि गोबां रां जब्द खालामनो हादों कर्नाटक पुलिसा बिजेपिनि एमएलएनि न'निफ्राय कौटि कौटि रां जब्द खालामनो हानायजों बिथांमोननि ना खाउंगा ना खाने दुंगा अदेबानि जाख्ल'नायबो नङा आरो जाख्ल'नो होनायबो नङा बे स्लगाना फेलें जानायखौ नुनो मोननाय जादों बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ मैयानिफ्राय जागायजेनबाय क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रिनफिल्डआव बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोआ मैयानिफ्राय जागायबाय आरो बियो गाबोन जोबगोन सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जादों बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोखौ गिबि सानाव बाहागो लादों बिश्वजित दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय गासैबो सुबुं समाजनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरो सुबुंनि गेजेराव जाहाथे दावराव दावसि जाया आरो बयनिबो गोसोनि साननाय हनायानो जाहाथे जाफुङो लोगोसे बयबो जाहाथे गोजोनै जिउ खुंलांनो हायो बेफोर गासैनिबो थाखायनो बोराइ बाथौआ जाहाथे बोर होयो बेनिखायनो बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबोखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव 1000 बाथौ सिबियारिफोरनि आर'ज गाबनाया जाबाय थागोन आरो जायफोरा फैनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबफैनो गोसो बिथांमोनहा थांलाय फैलाय खालामनो हागोन नाथाय फ्राय 1000 आर'ज गाबबाय थागोन होननानै फोरमायथिदों बिश्वजित दैमारिया तामिलनाडुआव सा भारतनि सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामनाय जाथाया दासान्दि खौरां बिजोङाव गोसारदों गुबैयै तामिलनाडुआव बिहारनिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ तामिलनाडुनि सुबुंफोरा गाग्लोबनायनि भिडिअ'आ गोसारदों बेनि गेजेराव दा मोनसे भिडिअ' ओंखारबावदों भिडिअ'नि गेजेरजों 8 सा 9 सुबुंफोरा बिहारनि गिबि मन्थ्रि नितिश कुमारनिसिम मदद बिहरदों आरो रैखा खालामनो थाखाय खावलायहरदों फोरमायथिनाय बायदिब्ला तामिलनाडुआव हिन्दी राव रायज्लायग्रा सुबुंफोरनि सायावनो गाग्लोबदों खथा सिङाव हाबनानैबाबो बुथारनानै फासि नांनानै थैनायनि महरबो होनो नाजादों बेबायदिनो जेराव मेराव बुदों दानदों सुदों होननानै फोरमायथिदों आरो थांनाय 15 साननिफ्राय थासारिया गाज्रि जादों बेनि अनगायैबो थांनाय 20-25 साननिफ्राय खामानिबो मावनो होआखै होननानै अजद होदों सुबुंफोरा जाथायनि सायाव बिहारनि गिबि मन्थ्रि नितिश कुमार बिथाङाबो चिफ सेक्रेटारि आरो डिजिपिखौ नायबिजिरनो थाखायबो बिथोन होदोंमोन बे लेखायै तामिलनाडुनि डिजिपि बिथांजों सावरायदोंमोन बेनि उनावनो तामिलनाडुनि डिजिपिआ फोरमायथिदों दि तामिलनाडुआव बेफोरबायदि गाग्लोबनाय जाथाय जेबो जायाखै सा भारतनि सुबुंफोरनि सायाव बुदों होननानै गिबियाव जि मोननै भिडिअ' गोसारदों
बियो गोजाम भिडिअसो मोनसे भिडिअआ बिहारनि खामानि मावग्राफोरनि मोननै हानजानि गेजेराव जानाय दावराव दावसि आरो गुबुन मोनसेया तामिलनाडुनिनो लकेल सुबुंफोरनि गेजेराव जानाय दावराव दावसि भिडिअ होनानै तामिलनाडुनि डिजिपिआ फोरमायथिदों। बेराफारसेथिं तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनानै बिहार फारसे फैफिननाय खामानि मावग्राफोरा खुनुरुखुमैसो जिउ रैखा खालामनानै न'आव सौफैदों होननानैबो भिडिअनि गेजेरजों फोरमायथिदों। थारैनो जाथाया बेसेबां सैथो बिनि सायाव रोखा बुंनो हायाबाबो जोंनि सुबुंफोरा सांग्रां जानाया गाहाम। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।